ইমান বিউটিফুল জাগা पाहाराव इमान उफ एसेबां गोजौ हाजो र फाथर बिला भिडिअ करिम कि स्टाइलत फाथर माबायदि अन्थाइ खना खनिनो अन्थाइया जा समायना समायना अन्थाइफोरखौ नायनो दाननानै दोननाय बायदि अन्थाइया दाननानै दोननाय बायदि बिराद मोजां हाजोआ बिराद समायना जौ लोंनानै जोङो बथल अन्थाइयानो नायनो समायना अन्थाइ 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 फाथर তুই চাব ভাল না ইমান ভাল ভাল ফাথৰ কি ডিজাইনত কাটি আছে ফাথৰটো চাব নানিছে চাই লোৱা ইমান ভাল জাগা दुगैनोसै दान्दिसे ना दङ दैयाव ना এই ফাথৰ বিলাই ভাল